guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै आखौ मोनसे रेसिपि लाना फैलायबाय नोंथांमोननि सेराव सिम्पल रेसिपि आरो बेनो जाहैबाय लावजों ना दिनै पुरा सिम्पल आरो ना सिम्पल खाना आं नोंथांमोननो खोन्थानि र' माने कमल काट ना आरोना बियो गोदा खाना लाबोनाय ओमफ्राय लावाबो जि बरिया गोरलैथार आरोना बायना लाबोदों Hey guys, lawa. Jai boriya kana nei pisasana ji on thau nunan lana fैदों आङो दहाय हाथायाव थांदोंमोन आङो ओमफ्राय नाया नै गोदाना लाबोदों कमल काटमोन आरोना बियो So guys बिदिब्ला संनो स्टार्ट खालामनोसै लावजों ना दिनै थान्दानो guys आं लावखौ हाना लाग्रोनोसै आरोना नै लावा हानो स्टार्ट खालामसै Guys नै नाखौबो एवना लानोसै साराया दुंबाय नै मेजेमा जि दंखायो नायाव आयु So guys नै ना एवनायाबो जासिगोन दंबावो आरो होमबाबो नै जासिगोन बेयो जाबाय बेखौ थिखोनोसै माने हाननोसै ओमफ्राय नै ओरैजाय लावाबो बरियानो आङो हानानै सुना लाखांबाय नै लावा माने एसे बोरायबाय आरोना नै आं बेखौ गारखाबाय डाइरेक्ट बेनि बेगरखौ So guys नै पियाज दरसे हाना लाबाय सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय नै नायाबो एवनानै लाखांबाय ओमफ्राय दा आङो पियाज हरनोसै आरोना नै थावाबो दुंहांबाय आरो दुंथ'वाखै जेबो होआ आरोना बारा मस्ला मस्लि होआ गाइस सामब्राम गुफुर आरो हाइजेंल' होगोन आरो दिनै सिम्पल संनानै जागोन बिराद मस्ला मस्लि जानाय जागासिनो दासान्दि बेखायनो सिम्पल संना लानोसै लावाव आरो बारा मस्ला मस्लि होबा गोथाव मोना नालाय ना बारा गोथाव मोना आरोना मस्ला मस्लि होबाथाय दाउफोरबा एसे बेलेग नाजों सिम्पल संसै साराया दुंबाय नै आंना दा पियाज हरनोसै ओमफ्राय नै दा आं लावखौ हरनोसै दा आं खोबथ'ना दोनथ'नोसै दसेनि उनाव हालदै संख्रिखौ होनोसै आरो So guys नै आंना लावा रेबहांबाय दा आं इयाव हालदै संख्रि हरनोसै आरोना हालदै संख्रि होबाय So guys दा आङो हाइजें आरो सामब्राम गुफुर देनायखौ होनसै नै ओमफ्राय नै बानलु थाइनैखौबो हरनोसै आरोना दसेनि उनाव दै होनोसै आरोना गाइस फान्थाव बाथोन जानो थाखाय सावबाय दं बेखौ बरियानो So guys नै आंना ओंख्रिया दै होनो जाबाय बरियानो बिनि लावनि दैया रानजोब्बाय आरोना नै गैला लावाबो एसे रुइबावबायसो खोमा आरो ओमफ्राय दा आं दै हरनोसै आरोना दा आरामनो खोबना दोनथ'नोसै गाइस ओंख्रिया गोदौबाथाय नाखौ होनोसै आरोना नै ओरैजाय फान्थावाबो जाबोगासिनो नै अर फिसा होनानै सावदों आरोना So guys नै आंना ओंख्रिया बरियानो गोदौबाय दङ
वाव ओमफ्राय दा आं नाखौ हरनोसै आरोना नै गाइस नै जोंना फान्थाव बाथोना बरियानो मा होनो बिगुर गारना लाबाय फान्थावखौ ओमफ्राय नै फान्थाव थाइसे नालाय एसेल' नुबाय ओमफ्राय पियास दरसे बानलु थाइथाम दुन्दिया वाव बरिया गोथाव गोथाव जानोसै बेयाव ओमफ्राय थाव एसे होनोसै आरोना जानाय थाव गाइस नै फान्थाव बाथोन खालामनाया जाबाय बरियानो गाइस नै ओंख्रिया जि बरियानो गोदौबाय दं जबबोबायबो आरोना आयौ हाबाब एसे एरना नायनोसै आं आं नै ओंख्रियाव दुन्दिया होनोसै गाइस आरामनो जब्बाय आरोना दा आं संख्रि साखिनोसै बोरै जादों संख्रिया एसे नांबावगौ गाइस बिराद आरामनो संख्रिया नांबाय दा खांनोसै आरोना ओरैबायदि बरियानो जब्बाय आरो नोंथांमोननो खोन्थानि र' गाइस ओंख्रिया जि बरियानो नुबायना जि मोजां जब्बाय आमथा आमथा जाबाय नै दा खांनोसै आरोना दा खांनोसै गाइस स' गाइस नै फान्थाव बाथोना दिनैनि ओंख्रिया नै जोंना लावजों ना फान्थाव बाथोन वाव खुरना लाबाय नै बरियानो स' गाइस जानो थाखाय रेडि खालामजोबना लाबाय नै ओंखाम ओंख्रि गासिखौबो ओमफ्राय दा जानानै टेस्ट खोन्थानोसै बोरै जादों आंनि ओंख्रि संनाया माने दिनै ओरैबायदि सिम्पोल संदों आरोना माने जेबो होआखै नुखादों नोंथांमोना मा मा होदों आङो अकल मा होनो सामब्राम गुफुर हाइजें देनाय ओमफ्राय बानलु थाइनै बिसिनिल' होदों आरो पुरा दिनै सिम्पोल खाना आरो जानानै एसे बोरै जादों लखबजोबना लाबाय आंनियाव बिराद गोथाव जादों गाइस नायालाय नाखौ नायनो नायाथ' आरो गोथाव जाखागोन ना बिराद गोथाव जादों गाइस लाव जायैया गोबावथार जाबायमोन आरोना जोंहा फान्थाव बाथोना बिराद गोथाव जादों फान्थाव बाथोनखौ बिथाङा बानायदों मिस्टारा बोरै मोनदों गोथाव मोनदोंनो